गिबि गिबियाव खुलुमबाय दिनै जों एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मैया जितु अशोक दैमारी आम्बागावनि बिथाङा जितु सन्जय स्वर्गियारी एमसिएलए नि सायाव जितु एलिगेशन होबाय बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनांगौ दं साननानै दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों। दा बिथाङा माखासे एलिगेशन होदों, जेरै इउपिपिएल को केस होनाय सन्जय स्वर्गियारिया, बिदिनो गुबुन गुबुन माखासे एलिगेशनफोर दङ। दा बेखौनो जों फिनजाथाय होनो थाखाय दिनै बेहाय माने आवगायनाय जादों। बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों, जेला ससियेल मिडियायाव नुबाय, जों नुबाय बिथाङा जों आरो जों सोदोबखौ बिराद बाहायदों। दा बे जों होननाय लोगो लोगो मोनसे बुस्थुखौ जों नुयो, माखासे बेकग्राउन्डखौ लानानै बुंनाय बायदि नुयो, खारन जों होननाय लोगो लोगो सासे जाया, गोबांनि जायो। दा बाथ्राया जाबाय बिथाङा बबे संगठनाव दं बा बबे संगठननि बेकग्राउन्डखौ लानानै दिनै जों होननानै सन्जय स्वर्गियारिनि सायाव माखासे एलिगेशनखौ लाबोदों आरो बेखौ जोंनो नाङा होननानै बुंदों। बे बाथ्राया जोंनि थाखाय एसे साननो गोनां जादों। दा बाथ्राया जाबाय सन्जय स्वर्गियारिनि केस होनाय होयिखौ मालाय इउपिपिएल नि अथरिटि दङ। दा बेखाय अथरिटिया मा डिसिसन लायो बेसो बिथांमोना बिजिरगोन। नाथाय बेखौ बिजिरनो बा ससियेल मिडियायाव बुंनो अशोक दैमारिया सोर बेखौ साननो गोनां जादों। खारन बे इउपिपिएल नि मेम्बारबो नङा आरो एबसुनि मेम्बारबो नङा, खुनु संगठनजों बेहा सोमोन्दो गैया। बे आबसुखौ मोजां मोनो आरो इउपिपिएल खौ मोजां मोनो, बेबायदिल'सो दं। दा बेवहाय बिथाङा इउपिपिएल नि बा सन्जय स्वर्गियारिनि गोरोन्थिफोरखौ बुंफिननांगौ बा रायजो राजानि गेजेराव बुंफोरना होनांगौ अधिकार गैया होननानै जों एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जों सानो। दा बेवहायनो जों बुंगोन, जुदि बिथाङा मोनसेबो संगठननि बिबानगिरियानो नङाब्ला माखासे बाथ्राखौ बुंनायनि अधिकार गैया आरो बिथाङा बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब बा एलिगेशन होनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ, बेखौ जों बिथांखौ रोखायै बुंदों। बिनि उनावहाय दा रायजो राजाफ्रा सन्जय स्वर्गियारिखौ आजावा होननाय मोनसे बाथ्रा फैदों। दा आजावनाय आजावैया रायजोनि सायावसो, बियो अशोक दैमारिनि सायाव नङा। रायजो राजाया आजावोब्ला बिथाङा उननि समफ्राव फैफिनगोन आरो बिथां हारसिङै सन्जय स्वर्गियारिखौ जों आजावा, मोजाङै मोजां सनमान सहकारै बिदाय होनांगौ होननानै बुंनायनि अधिकार गैया होननानै जों सानो। बे बाथ्राया जाहैबाय जे सन्जय स्वर्गियारिया मा होनो जेब्ला आन्दलन जादोंमोन बिनिफ्राय आन्दलनजों थाबोबाय, गोलाव सम सोमावसारबोबाय सिलाइ बा हाथियारनि गेजेरजों। बिनि उनाव बिथाङा एमसिएलए हिसाबै हरिसिंगायाव मोनबाय, देरहाबायबो। बिनि उनाव दिनै इउपिपिएल सरकारनि जानानै बिथाङा एनडिएफबि नि रिहेबिलिटेसन, एनडिएफबि नि एक्स ग्रेसिया जायफोर मार्टियार्स जाबाय, लोगोसे प्रमदनि जितु सरकार बेजों थाफानानैनो जितु इमप्लिमेन्टेसननि बाथ्राफोर दं बेखौ मावफागासिनो दं, बेखौ जों बयबो मिथिखायो। दा बिनि बेलायाव बिथाङा जि एलिगेशन लाबोबाय बे कमप्लिटलि माने जों सानो मिनिंलेस, बेयाव खुनु जुक्ति गैया। खारन दिनै बिथाङा गोबां खामानि मावदों आरो एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशनाबो प्रमद बर'नि सरकारजों थाफानानै सानफ्रोमबो खामानि मावलांनायनि प्रिपेरेसनाव दिनै जों आवगायगासिनो दङ आरो आवगायबोबायबो थादों सिगांनि समावबो। दा बेवहाय जितु अशोक दैमारी बिथाङा जितु एलिगेशन, बिनि बे एलिगेशनफोरखौ लाबोनो अधिकार गैया होननानै जों सानो। सन्जय स्वर्गियारिया जिबायदि खामानि मावबाय थादों बे बेलायाव जितु अशोक दैमारी जि नंखाय फिसा फिसा एलिगेशन लाबोदों, बेफोरो जोंनि थाखाय आजावथाव नङा। बेफोर गासिबो नंखाय। आरो जाय सन्जय स्वर्गियारिया बिटिआर एकर्डनि मोनसे पार्टनि सिगनेटरि, बेफोरबायदि लोगोसे एक्जिस्टिं एमसिएलए, बिनि सायाव नंथारै अजदफोरखौ लाबोनाया बे जों एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशननि थाखाय आजावथाव नङा। दा बेवहाय अशोक दैमारी बिथांखौ बेबायदि नंखाय बाखाय अजद लाबोनायनिफ्राय गोजानाव थाजानायखौ जों लुबैदों आरो गोजानाव थानाया मोजां होननानै जों बे प्रग्रामनि जुयै बिथांखौ अनुरद खालामदों। मानोना जोङो अशोक दैमारीनि जितु फिसा फिसा बाथ्रा,
जेरै जों होननानै बिथाङा बुंदों बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों रोखा नुहुरदों दि एबसु एनडिएफबि आरो इउपिपिएल बे मोनथाम संगठनखौ गावस्रा होनायनि लामा माबा मोनसे पलिसि दङ नामा खारन बिनि बुंनाया जों होननानै बेबायदि लेंगुवेजजों जों नुहुरदों बेवखायनो बिथाङा जुदि बबेबा माबा मोनसे संगठनजों स्रिहि थाखोमानानै गावस्रा होनायनि पलिसि खालामदोंबा बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां खारन बिथाङा गावनो बुंदों आबसुनि सापर्टार आबसुखौ मोजां मोनो इउपिपिएलखौ मोजां मोनो होनदों बेवहाय बे आबसुखौ मोजां मोननाय बा इउपिपिएलखौ मोजां मोननाय मानसिया जाथावथारै बे सासे एमसिएलएनि इउपिपिएलनि एमसिएलएनि सायाव खुनु जुक्ति लाबोथावथाव बे सोदोबथि थाया बेवखायनो बिथांखौ जुदि जों खावलायदों जुदि बिथाङा इउपिपिएल आरो आबसुनि मोजां मोनग्राबा सानफ्रोमबो आबसु आरो एनडिएफबिनि बा इउपिपिएलनि मोजां मोननाय बा मोजां मोनजाथाव खामानिथिं आवगायनांगौ जों बेखौसो बिथांखौ खावलायदों आरो बेफोरबायदि नंखाय बाखाय एलिगेसन लाबोनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों बेखौ खावलायदों।